बे समाव बानायनाय नंखायखौनो दाख्लाय हनै माबा लोगोफोर नै मोनसे बे बुरैया सोरखौ रायखो रायखो आरोखि ना एकदम गुवाहाटियाव फैबाय थायो गावसोरखौ होहां होहां जायोनो बेखौ माने फैब्लाबो नायहैयैखौ बिराद मोजां होनबाय आरोखि ना बुरैया माने बिनि सायाव लोगोफोर एसे कमेन्टनि गेजेराव बुंहरदो माने सोरखौ माने बुंखो आरोखि माने होहां होहां जाबायनो अब्लाबो नायफैया गुवाहाटियाव दाखालबो खेबसे नाख्रुबजोबखाबाय आरो बेस्राफोर नाख्रुबजानो गिबावबाय जानो हागौ माने एसे मोजाङै बुंदों माने मोजांबा होनखादों बुरैया बुरैनि होननायाखौ बिराद साइस होननाय बायदि नुदों आङो बेखायनो आङो रि होफिननाय जाबाय माने नै जोंना प्रेमजल ब्रादार बिथांनिफ्राय माने नैबे भिडिअखौ आं सेबखांनानै लादों दा नैबे भिडिअखौनो ससे नायलांदो लोगोफोर नै बे समाव बानायनाय नंखायखौनो दाख्लाय हनै माबा फैनायाव अपेनिं खालामफ्लाबाय आं सुखुवा आंनो नाङा खबर लाफैनांगौ मानो लाफैया जों हाजो सायाव नै न' सिफाय जाहां जाहां जागासिनो दङ बेफोरखौथ' एसे खबर लानांगौना बियो गुवाहाटियाव फैबाय थायो मानो खबर लाया जोंखौ जेरावबो बे खबरखौनो लाया दा एसे खबर लानांगौ इसेबां भट लुगैदोंबा गैथारला नाय सौफैथारनोसै जोंनोथ' एसे खबर लाफैनांगौ हाजोआव र' र' अबे अबेयाव न' सिफाय नागिरदों दा नै माबायाव सिफायदोंमोन ना बै मा मोनलाय बरबारियाव बेफोरबो दा बेसेबां बे मानो एसे खबर।